लागावहाय नै माथो खोथाया आलदासोलाय दैया मालाबानो बिदि देरदों आया बाला सिरिनि मिनिग्रा औ मारै जाबावनो दैयालाय आयै बिदि बारलांथारदोंमोन आं सानाखैमोन बेबादि अखा हायाखै ना ओरै भुटानाव हादों बो हादों खोनायाखैला भुटानाव हानायखायथ' बेफोरबायदि लोमदों अ माबा दिनै मोनायाव जों फरनानै सौनाया बे खिसौना मा होनो बिराव फरनाया आयै दुबार बुसो होमबालाय खिसौना दा बे दैखौ बाराबाथ' जोंना खामानिया जानाय नङा औ आयै हिनजाव लोगो हमबाय थानांगौ फाग्लाबो जानांगौ बेथ'लै जारलाया जारला जाबाय दा जेदलि नों बारनो हागोन हाया आयौ माइरि हानाय नङालै आं जागोनलै माइरि बेखौ बारनांगौबा ओंखाम मोनजाबाखलै सोर हागोन हाया र' नों फाला जागोन ना जानो बारनो नागिर माथो नों बारसिन बार' होद जाबा बारसि आं आयै नों बाव थादों मिथिबाय फाला हिनजाव मोना बोरै बारलाबायाव जाखो होद फाला होद जाबा आया फाग्ला हिनजाव लेंहर थानो आंना आयै बेबो मोनसे फै हिनजाव देरसिनालै आसोल हागोन हायाब्रा आया फै रख' भाइ हागोन हाया हानाय नङालै आया हिनजाव देरसिनालै फाला होद आया फै जाबाय जानाय नङा फाग्ला हिनजावा जाहोआसैलै हिनजावा मेला बुबाव मेला हिनजाव नांला नामा जोङो नाङालै होजोमा नांथारगौमोनलै हिनजावा बिराद साइसमोन होजोमा नांथारगौमोन हिनजावा लोगो बे सेक्सिया सेक्सिया आयै गन्थं साइस आपेल फिथाइ बायदि मिथिबाय आच्छा आबाव गेमसि बायदि नुसुलायो आं थांसै होनबा साइकेलखौ लाखिथ'दों नोङो एथ' गोलाव ओमफ्राय बोरै जानो आं ओरै दाउ लांसिगोन जायखिया ओमफ्य हिनजावा हनै जोंनो हिनजावा लेंहरथारदों गार्डेनाव आयै होनबालाय जारला ओमफ्य बेखौ बारनांगौआ दंलै आयौ दारा हनै हागोन हायाथाय भुटाननिफ्राय फैनायसो जाबायदि आं खुलुमसै जुदि हागोन खुलुमदों हे सोर आइमा गंगा देबि आङो दा आंनि मोजां मोननाय सिख्लाखौ आङो लोगो हमहैनो नागिरदों आङो दा बिसिनाव हर थाहैगोन उन्दुहैगोन दिनै आङो बे दैखौ बारनो हाथारनांगोन सोर आइमा गंगा देबिखौ आदलाबो गथ' इंराय सोर आबाखौनो थाखुर आइमा गंगा देबि सोर आंखौ बे दैखौ हाथारनांगोन आंलाय हामारै सारा हिनजाव लोगो हमहैनो नागिरदों आं थांखिखौ जाफुंनांगोन सोर आइमा गंगा देबि आंखौ हिनजाव लोगो हमहैनांगोन सोर आहा बे हिनजावखौ लोगो हमनो हायाबा आहा बे हिनजावखौ मोननाय नङा सोर आइमा गंगा देबि सोर अके हासिगोन जुदि हासिगोन औ हासिगोन फाग्लायालाय मा गथ' लायख्रा ओइ साइकेलनि फारसे आया होदजामा आं खुलुमखाबाय औ खुलुमखाबाय नोंबा माबा होनखोनो बोरो हरखाबाय आंनो बोरो हरखाबाय थांलालै थांला आया ओइ सिदले ओइ होमबा नों थादो ब्र' आयै बे हारसिंबा मा खालामनांगौ आं हिनजाव लोगो हमबाय थानांगौ आयै जायखिया नोङो बे मोसौ बोरमाखौ खानानै दोनबानो जाबाय जागोन दे नोंबो आब्राथारब्रा नोंबो बिमानि गाइखेर मोनजाजोबोसैब्रा खुलुमबाबो हालायलायासै खुलुमबाबो हालायलायासै नोंथ' साला दहाय बोरमाजों जादोंना Oh my god! आं दुगैनोसो फैनांगौ आरो नों दहाय खिदोंसोमोन आयै जाबाय दाना ओंखायनो बोराव लागाय नोङो जादो दाना जाबाय हिनजाव दहाय बे खर'दोंमोन दै मा खालामदों दा आं हिनजावनो फर'सै थादो दे हेलौ बेबि सना जोङो दैखौ नैबे सेरमागा दैखौ बारनो हायासै नों जायखिया बै माबायाव नेबानो जाबाय गौराङाव औ दैया गिदिरथार नै भुटानाव हादों नामा नो औ नों जायखिया नेबानो जाबाय नै जेदलिजों आजों नै थांदोंमोन दैया हरखाबनो देरनानै फैबाय नै औ आनोखि गारिखौबो नै बारनो हानाय जायासै दा उफाय गैया नै दैखौ बारनो हालाना जायखिया नों गौरां गार्डेनाव थाहैदो जोङो ओरै माबाजों थांसै जोङो मेन हाइरडजों औ दे मोजां जासै गौराङाव लेंहरथारबाय बेथ' आदारसै बे गार्डेनाव लोगो हमलानो गौराङावबाथ' साबद्रायबाय औ रेस्टुरेन्टाव जानोसै ना बायदिसिना जानोसै गोदो गोबाब फैसाफ्रा दंखाजोबो फैसाफ्रा औ फैसाखौ दा बुंसै इउटुबावनो बेसेबां मोनो मिथिखाया इउटुबावनो सानसेयाव मासाव 10,000 बेसेबां नोङो
아크로만. 가래 타자래. 나랑 타자. 니네. 자, 수동 신나고. 그거를 공부나. Oh my god. Harga di bawah.